Hello लोगोफोर दिनै प्रमोद बर' आरो आबसुनि मा नाम मोनथाय आं नामखौ गोसोआव गैला मैयाना मालाबा बिथाङा बुंदों बनसुनि बड'लेण्ड बिनायनि सायाव बिथाङा बुंदों सोरबा बनसुआनो जा बा सोरबा एनि पार्टी बिथांमोना दिनैनि दिनाव आलादा रायजो सेपारेट स्टेट बिनोसो ओंखारदों नाथाय दिनैनि दिनाव आबसुआ मानि प्रब्लेम जादों व्हाट इज योर प्रब्लेम नोंसोरो बड'लेण्ड बिनो हालाब्ला जिरायनानै दलद था बिकज नै एट प्रेजेन्ट इउपिपिएल सरकार नोंसिनिनो सरकार खामाय जा लों अके सोरनिबा बड'लेण्ड बिनाय सोरनिबा आन्दलन खालामनाय बेफोरखौ माथा दाहो बा जेबो दाबुं मा नोंथांमोना गन्थंआव दै हाबदों नामा एलार्जि जायो नामा बनसुआ माबा मोनसे प्रग्राम लायोब्ला गामि ओनसोलनि रायजो राजाफोरखौ मानि थाखाय होबथा मानि थाखाय दाथां बेफोरबायदि खोथाखौ मानो बुंदों गमामायै नोंथांमोना जुदि इसिबां गोरोंब्ला दिल्लीयाव जि बै फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सल्युसन साइन खालामनानै फैदों आसलथे कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सल्युसन होननाया मा जामारो हायोब्ला दम दङब्ला जाय मानसिया बनसुखौ सोंखारिदों बे मानसिखौ आं बुंदों दम दङब्ला 24 घन्टानि गेजेराव मिटिं गिदिर खालामनानै फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सल्युसना मा होननाय जायो बिनि फिननायखौ रायजो राजाफोरनो हो दम दङब्ला नोंबो आबसु आंबो आबसु बैखौबो आंखौबो लानानैसो जों आबसु दिनैनि दिनाव आबसुखौ गावसिनि बिफानि सम्पति बायदि बाहायनो नाङालै नोंसोरो बुजिबाय सोरबा ससमा गानलायनायलै नामखौ आं बावबाय बिथाङा बुंदों राजखान्थिनि फाखनाव जोनोम जाब्रबनाय बे बनसुआ होननानै बिथांमोना बुंदों बिथाङा बुंबावदों आबसु आरो इउपिपिएलजों जेबो डिफारेन्सिएसन गैया होननानै बिथाङा बुंदों आंबो मोनथिगौ जे क्रुशियेल टाइमाव आबसुआ पलिटिकेलि इनभल्व जानो हायो बेखौ आंबो मोनथिगौ बाट दिनैनि दिनाव नुसारलायनाय दिनै नोंसोर खामानि मावदों प्रमोद मावनो हायिखौ आबसुआ मावो आबसु मावनो हायिखौ प्रमोदआ मावो बिदिब्ला नोंथांमोनखौ दिनैनि दिनाव एखे होननानै बुंनायाव जेबो दाय गैया बे रोखा आरो सेम इउपिपिएलानो आबसुआनो इउपिपिएल दिनैनि दिनाव नोंथाङा जुदि गोख्रों दैदेनगिरिब्ला नेताब्ला दम दङब्ला फिननाय हो बे फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सल्युसन साइन खालामनानै फैनाया दोनथ'दोंसो होननानै बुंनाय जायो नामा नोंथां आंथ' मोनथिया नोंथाङा इसिबां गोरों इसिबां स्मार्ट एक्सपिरियेन्स एबल मानसि नोङो नलेज एबल नोंथाङा इन्टारप्रिटेसन खालामदो मिटिं गिदिर लादो गामिनि रायजो राजाफोरनो थन्न बुजायदो व्हाट इज पिस एकर्ड व्हाट डू यू मीन बाय फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सल्युसन फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सल्युसना दोनथ'दोंसो होननानै बुंनाय जायोनो रायजोफोर बिथांमोनहा इसिबां गोरोंब्ला दिनैनि दिनाव बेबायदि बड'लेण्ड नांला होननानै बिथांमोना लिरनानै गारबोनाय नङामोन जायनि थाखाय दिनैनि दिनाव बिथांमोना फिन खेबसेबाव आलादा रायजो एबा डिभाइड आसाम 50-50 बुंनो हालिया ओंखायनो बिथांमोना दिनैनि दिनाव बुंदों इमप्लिमेन्टेसन जायाब्ला उइथिन 5 इयार्सनि गेजेराव जुदि बिटिआर दफानि माखासे मावनो गोनां खामानिया जुदि जाफुङाब्ला फुलफिलमेन्ट जायाब्लासो बिथांमोनहा
आन्दालनाव ओंखारफिनगोन होननानै बिथांमोना बुंदों। नाथाय माब्रै बिथांमोना बुंनो हादों जे बे मुभमेन्टआ इजि होननानै? मुभमेन्ट इज नट इजि। मुभमेन्ट बुस्थुआ इजि नङा। रोजा रोजा बर' फिसाफोरा मुंख्लं जादों आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्ड सोरजिनायनि थाखाय। गोबां more than 5,000नि बांसिन सुबुङा दिनै जोंनि बर'लेण्डनि थाखाय सेक्रिफाइस जादों, जिनाहारि जानांदों। नोंसा गेलेनाय मोनदों? हा? एकदा बारे बारे खालामजायो नामा? मुभमेन्टआ बारे बारे खालामजायो नामा? हा? मा दोनथ'लायनाय मा एकद बेलाय? हा? मा बियो? मा बियो खोन्थादो एबार रायजो राजाफोरनो। बिटिआर मोनबायनो दिनैसिमबो बिटिसि सेक्रेटारियेट अफिसाव बिटिआर आखदखौ लिरनो हायाखै। बेखौबो मिटिं गिदिर खालामनानै थन्न रायजो राजाफोरनो फोरमायनानै हो। दम दङब्ला ससियेल मिडियायाव बुंनानै जेबो लाब गैया। दिस इज आनएक्सेप्टेबल। बेखौ मालाबाबो गनायनानै लानो हाया। आरो मोनसे खोथाया क्लियार, बेखौनो आं दिनै नोंथांनो मेसेज होगोन। टुडे आई विल गिव यू। मोनथिबाय? नोंथांनो आं दिनै होगोन। जाय आलादा रायजो सेपारेट स्टेट एबा स्टेटहुडनि थाखाय आन्दालन खालामगोन, बेजोंसो बर' रायजो राजाफ्रा रोजा रोजा ओंखारगोन। बेयो रोखा। मानो होननानै बुङोब्ला बर'नि जि गोजामसिन दाबि आलादा रायजो सेपारेट स्टेट, बे सोरजिनाया दिनैसिमबो मोगथां महर मोनाखै। स' बिनिखायनो रायजो राजाफ्रा फैबाय थानाय समाव बनसुजों रोजा रोजा ओंखारगोन होननानै खावलायदों। बे आं बुंनाय नङा। नोंथांमोनानो दिनै गावसोरखौ गावसोरनो माखासे स्ट्रेटेजि खालामनानै दिनै गावसोरनो अन गल जागासिनो दङ। दिनैनि दिनाव बिटिआर मोननानै मानोथो बिटिसि लिरबावखो? प्रमद बर', नों इसिबां गोरोंब्ला आबसुनि अबेनिबा दैदेनगिरि बियो मैया खावब्ला लेक्सार होदों बिथाङा। दम दङब्ला फिननाय हो। दिनै बिटिआर सक्ति जानानै 2 बोसोर बारलांबाय। मा जाखो? मोनथामल' आखरखौनो दाबो इमप्लिमेन्टेसन खालामनो हाया। अबेबा कुइसन पेपार, अबेबा नटिस पेपाराव बिटिसिसो लिरो। बेनो जाबाय नोंसोरनि बिटिआर। दिस इज कल्ड बिटिआर सरकार, बिटिआर गभर्नमेन्ट। दिस इज नट बिटिआर गभर्नमेन्ट। टिल नाउ दिस इज बिटिसि गभर्नमेन्ट। नोंथांमोना लाजिनांगौ। मोनसे टाइमाव बुंदोंमोन बिटिसि गैलानो, बिटिसिआ दिनाउन्सिं जाबाय। गमामायैनो दिनैनि दिनाव जुदि बिटिसिआ दिनाउन्सिं जाबायब्ला मा खि मोनजानायनि अबेबा नटिस लेखा कुइसन पेपार, इउपिएससिनि एग्जाम कुइसन पेपारावनो दिनैसिमबो बिटिसि ओंखारो। अबेबा नटिस बिटिसिनि जिखुनु एनि सार्कुलार होयोब्ला नटिसाव बिटिसि लिरनाय नुगोन, बाव बिटिआर लिरनाय नुवा। माखासे दिनाव बिथांमोना ओरैबायदि जेब्ला माने बिटिआर सक्ति जाजेनदोंमोन, बे टाइमाव बिथांमोना बुंदोंमोन बिटिआर मोनबाय, इएम अफ बिटिआर होननानै लिरोमोन बिथांमोनहा। बाट दिनैनि दिनाव इएम अफ बिटिसि, एमसिएलए अफ बिटिसि बिथांमोना लिरो। फिननायखौ होदो। व्हाट इज द डिफारेन्स बिटुइन बिटिसि एन्ड बिटिआर? बिटिसि होनोब्ला मा बुजियो? व्हाट इज बिटिसि एन्ड व्हाट इज बिटिआर? दम दङब्ला बेखौ इलाबरेट खालाम, डिपलि एबा ब्रडलि स्टाडि खालामनानै, मिटिं गिदिर खुंनानै रायजो राजाफोरनो ब्रडलि इन्टारप्रिटेसन खालाम। अब्ला आं मानिगोन। आदारवाइज नोंसिनि बिदि खोथा बुंनायखौ रायजो राजाया साबजानाय मोनाखै। गामि ओनसोलनि लेखा रोङि एबा लेखा रोंनायानो जाया मानो दिनैनि दिनाव दुखु मोनदों। गमामायै दिनैनि दिनाव बिटिआर एग्रिमेन्ट खालामनानै लाबोनाया जोंनि बर' जाथिनि थाखाय खहा गोनां होननानै दिनै बुंदों। लेखा फरा लिरनो रोङि गोरिब गुन्द्रा मानसिफ्राबो दिनै बुजिनो हमदों। अबियासलि बुंखागोन। नोंथांमोननि खोथाया मोनसेबो लाजाया।
थगायजोबनाय एसे मिनिंफुल खोथाखौ नोंथांमोना बुङोब्ला एसे ट्रुथफुल खोथाखौ बुङोब्ला नोंथांमोना गुन्दै गोमागोन नामा हो बनसुनि आरो आलादा रायजो सेपारेट स्टेट नि आन्दोलन खालामनो नागिरनायखौ दिनै बिथांमोनहा मानि थाखाय होबथा व्हाट इज द मेन रिजन जाहोना मा नोंथांमोनाव इफेक्ट गोग्लैदों नामा गन्थङाव दै हाबदों नामा हो नोंथांमोना सोरबा बनसु एबा सोरबा पार्टी गोदान दानानै आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनो नागिरोब्ला एबा मुभमेन्ट खालामनो नागिरोब्ला खालामथों होननानै बिथांमोना बुंदोंमोन जेबो बुंनांगौ गैया होननानै बुंदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव आनफर्चुनेटलि बिथांमोना मानि थाखाय बुंखो हो गिदों नामा बनसुखौ रोजा रोजा बर' रायजो राजाफ्रा जुदि बनसुजों आलादा रायजो सेपारेट स्टेट बड'लेण्ड सोरजिनायाव जुदि बाहागो लायोबा नोंथांमोनजों रावबो थानाय नङा बिनिखायनो बे मुभमेन्टआव थांनायखौ रायजो राजाफोरखौ बन्द खालामनांगौ जोंजोंल' थानांगौ स्टाइला बिसिना बिदि ओंखाम गोमाजानो गुन्दै गोमाजानो गिदों गन्थङाव दै हाबदों दम गैयाब्ला जिरायनानै सिरि था नोंसा अलरेडि दिल्लीयाव जोंनो बड'लेण्ड नांला बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजोंनो बे एकर्डनि गेजेरजोंनो जोंनि बर'नि जि सिमां जि हप्स एन्ड एसपिरेसन बे टटेलि जोबजोब्बाय होननानै नोंसोरो साइन खालामनानै फैखादों जायनि थाखाय देन अल्सो जोंनि बर' माहारिफ्रा एबा रायजो राजाफ्रा दिनैसिमबो गोजोननाय गैया स्टिल वी आर नट सेटिसफाइड उइथ दिस बिटिआर एकर्ड होननानै रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव दुखु मोनदों गोसोआव गाबखांदों मानि थाखाय जांख्रिखाङामोन मानि थाखाय आलादा रायजोनि थाखाय नाङामोन हो जा एकर्ड जाबाय एसे एक्सेप्टेबोलब्ला मोजांमोन गनायनानै लाजाथावथावब्ला जोंबो मानिगौमोन होननानै गोबां गामि ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव बुंदों जोबथारनायाव आं बेखौनो बुंगोन जुदि दम दङब्ला मिटिं खालामनानै फिननाय हो बुजिबाय फाइनाल एन्ड कमप्रेहेन्सिभ सल्युसन होननाया मा जायो दोनथ'दोंसो होननाय जायोनो माने सम आरो बोथोरखौ लानानै मुभमेन्टखौ खालामफिनगोन जोंनि उदैया बुंगोरनो र' जों थाखा खामायगोरनो बिथांमोना बेबायदि बुंदों जोंनि थाखाय बे बिटिआर एकर्डआ आनएक्सेप्टेबल बिकज दिनै रायजो राजा दुखु मोनदों फैबाय थानाय समाव लाख लाख रोजा रोजा बर' फिसाफोरा बनसुजों बाहागो लागोन नोंथांमोना नुनो मोनगोन आरो जोबथारनायाव प्रमद बर'खौ आं मोनसे खोथा बुंबावगोन नोंथाङा 2021आवनो बिटिआरआव गामि सोसननाय खामानिया कमप्लिट जासिगोन खुनु बेखौ रावबो होबथानो हाया होननानै बिथाङा बुंदोंमोन अलमस्ट 2 बोसोर जाबाय दिनैसिमबो गामि सोसननायनि खोथायाथ' बाद दोन बिथांमोना जि बिटिआर सुक्ति खालामनानै बे एमअएसआव मेमरेन्डाम अफ सेटेलमेन्ट जायखौ जों दफायाव लिरनानै लाबोदों एबा जों नुदों बे दफायाव लिरनायाव दं इनक्लुजन एन्ड एक्सक्लुजन वार्ड्स दं बिथांमोना इनक्लुजननि खोथाखौ बुंदों गामि सोसननाय गामि फुवारनाय खिन्थु गामि दानख'नायनि खोथाखौ बिथांमोना दिनैनि दिनाव बुंनो हाया मानो बिकज साननो गोनां जानानै फैदों बिथांमोना बे कर्टआव लिरनानै लाबोदों बिथांमोना इनक्लुजन एन्ड एक्सक्लुजननि मिनिङा मा इनक्लुजननि मिनिङा मा थन्न रायजो राजाफोरनो मिटिं गिदिर खालामनानै बे दफाखौ फरायनानै बिजिरनानै खोन्था अब्ला रायजो राजाफ्रा नोंसोरखौ मोजां मोनगोन बाख्नायगोन जुदि नोंथांमोना जुदि बेखौ रायजो राजाफोरनो क्लियारिफिकेसन एबा मोजां ब्रडलि जुदि बुजायनानै एक्सप्लेनेसन एबा एक्सप्रेसन खालामनानै होनो हायाब्ला फैबाय थानाय समाव रायजो राजाफोरजों होसो जागोन आरो जिबनावबो थैलाय उजिलाय रायजो राजानि सापर्ट मोननाय नङा ओंखायनो नोंथांमोनहा कनसियास जानाया मोजां सांग्रां जा सैथो खोथाखौ बुं बुजिबाय जोबथारनायाव आं बेखौनो आपिल खालामगोन रायजो राजाफ्रा अलरेडि कनसियास जाखाबाय नोंथांमोनासो कनसियासनेस जानांगौ आदारवाइज जुदि नोंथांमोना कनसियासनेस जायाब्ला बिनि रिएक्शनखौ बिनि गोदै फिथाइखौ मोनजागोन यू विल गेट द बेनिफिट अके आफ्टर 3 years नोंथांमोना मोजां खामानि माव जुदि मावाब्ला नोंस्रा आरो खि गैला
दिनैनि दिनाव बिथांमोना गन्थंआव दै हाबदों सोरनिबा बनसुनि आलादा रायजो सोरजिनो नागिरनायखौ दम गैयाब्ला डिस्टार्ब दा खालाम बादा दा हो बुजिबाय नोंस्रा नांला होनखादों बड'लेण्ड जिरायनानै दलद था सोरबा गामिनि रायजो राजाखौ बादा दा हो जारला दं नङाब्ला रायजो राजाफोरजोंसो जागोन बुजिबाय खेला नङालै खेला दा गेले जेब्लायबो मुभमेन्ट बुस्थुआ इजि नङा बुजिबाय नेथ'नायनि समान नङा बियो दिस इज द राइट टाइम मिथिबाय मुभमेन्टनि राइट टाइम बियो दिनै नोंथांमोना बिटिआर सुक्ति खालामनानै लाबोनानै जोंनि बिटिसिआव थाखानाय पावार एन्ड फांसन एभ्रिथिं डे बाय डे दिनै जों मा नुनो मोनगासिनो दं मोनसेबो गैया इनिसिएटिभ लानानै खामानि मावदोंल' होनो आसरित फाग्ला गोजा सयथिबो बिदि जायो हुच